डिसेम्बराव जोंहा बेयाव मोनसे भैरबकुन्द ब्लकनि आन्दाराव मोनसे ग्रान्ड जयनिं सेरेमनि जागोन आरो जोंहा बेयाव जोंनि BPF दोलोनि आफादगिरि जोंहा बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा नुजाथिफैगोन आरो जोंहा सेन्ट्रेल BPFनि गोबां दैदेनगिरि बेयाव नुजाथिफैगोन आरो जोंनि सेलनि गासैबो आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन आरो जोंहा बेयाव BJP UPPL आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय 2000निफ्राय लानानै 2500 सिमहालागै बेयाव जोंहा जयनिं हाबाफारि जों लागोन आरो बेयाव जोंहा गोबां BJP UPPLनि दैदेनगिरि लोगोसे रायजो राजाफ्रा बेयाव जयनिं जागोन। दाथ' जोंहा नैबे BTC ओनसोलाव दिनै जोंहा BPF राजखान्थि दोलोआ पावाराव गैयाब्लाबो दिनै जोंहा रायजो राजाया जोंनि BPF राजखान्थि हान्जायाव हाजार हाजार दिनै जयनिं जागासिनो दङ। दा बिनि जाहोनानो जाहैबाय थांनाय 3 बोसोराव दिनै प्रमद बर' दैदेननाय UPPL BJP आरो GSP एलायन्स गभर्नमेन्टआ रायजो राजाफोरनो जिखिनि मावनो थाखाय जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन दिनै बिथांमोना प्रेक्टिकेलाव दिनै बिथांमोना मावनो हायाखै आरो जायनि जाहोनाव दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैया जाहैदों आरो बिथांमोना 2025आव दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जाखौनो दिनै सरकाराव फैफिननायखौ दिनै लुगैदों आरो बेखौ हास्थायनानैनो दिनै हाजार हाजार जोंनि BPF राजखान्थि हान्जायाव दिनै बिथांमोना जयनिं जागासिनो दङ। दाथ' नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिथु बाउन्डारि एक्सटेनसन खालामनाय दिनै जोंहा सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथसिम जिथु बाउन्डारि एक्सटेनसन खालामनाय हाबाफारिया दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिखिनि जानांगौमोन दिनै लेहेमिया जादों बिराद स्ल' जानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै बेयाव आसामनि मुख्यमन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया 60ताल' गामि सोगोन होननानै जिथु रौतानि जिथु आबसुनि जिथु एनुवेल कनफारेन्सआव बिथाङा फैदोंमोन बेयाव स्पष्ट रावै बुंखादों आरो बिनिनो दिनै जोङो 41ताल' गामिखौ जोङो हाबनायखौ नुदों आरो दिनै 60ता गामि हाबबावाखै। दा दिनै बिथांमोना माब्ला सोगोन आरो दिनै 60ता गामिल' सोनाय जिथु मुख्यमन्त्रिया जिखिनि एनाउन्समेन्ट होदों बेथ' जोंनि थाखाय आनफर्चुनेटथार बर' माहारिनि थाखाय आरो बेयाव जा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों बेयाव नुनो मोन्दों जे 85% जि गामियाव बर' सुबुंफोर दिनै थागोन बे गामिखौल' सोनायनि बेयाव बाथ्रा बुंदों बेथ' आनफर्चुनेट जादों आरो दिनै जोंहा 6 सिडुलनि गेजेरजों जि बिटिसिआ सुक्ति जादोंमोन 6 सिडुलाव जोंहा कन्टिगुवास जानांगौ। दाथ' जोङो एरिया एक्सटेनसन जिथु बाउन्डारि एक्सटेनसन खालामदों दिनै बेयावथ' सेटेलाइट सिस्टेमावसो जोङो गामिफोरखौ सोसननायखौ जों नुनो मोन्दों। दिनै बेफोरबायदि जानो थाङोब्ला जोंनि 6 सिडुलनि जि मर्यादा बिटिसिखौ जों जि मोन्दोंमोन 6 सिडुलखौ जों एमेन्डमेन्ट खालामनानै जिखिनि जों 6 सिडुल मोनसे सेटेलमेन्ट जों मोन्दोंमोन मेक्सिमाम अट'नमि जों 39 डिपार्टमेन्टफोरखौ मोननानै दिनै जों जिखिनि सासन बेबस्था जों खालामनो हादोंमोन दिनै बेखौ लासै लासै दिनै जों सेटेलाइट टाइपै जोंनि 6 सिडुलखौ बानायनो थाङोब्ला हयथ' मोनसे समाव जोंनि बे 6 सिडुल मर्यादाया गोमानो हागौ आरो दा बेनिखायनो रायजो राजाया बा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरा दिनै इन्टेलेक्सुयेलफोरा बेखौ एसे सिन्था खालामनाया मोजां। दाथ' जोंहा बिथांमोना जेसेबां लेक्सार बुङा मानो बिथांमोना ससियेल मिडियानि आगोलाव सान्थि फैबाय होनना बुंदों दिनै सान्थियाथ' फैनायखौ जों नुवाखै। दिनै नाम्बार 1 जाय NDB बिदा फंबायफोरा दिनै मेन स्ट्रिमाव फैनानै हाथियार गथायनानै दिनै गाव गावनि न'खराव फैनानै दिनै सरकारा जिखिनि बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनांगौमोन बे रिहेबिलिटेसना दासिमबो 100% जायाखै आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंहा 6,000निबो बांसिन जोंनि बड'लेण्ड हांगामायाव आन्दलनाव दिनै मुंख्लं जादोंमोन दिनै बै मुंख्लं न'खरा दासिमबो जोंहा गभर्नमेन्टआ जिखिनि प्रतिश्रुति होनाय प्रत्येक मुंख्लं न'खरनो 5 लाख रां होनाय दिनै 5 लाख रांखौबो दिनै 200ताल' फेमिलिया मोननायखौ जों खोनानो मोन्दों बेफोरथ' आनफर्चुनेट जादों। दा दिनै जोङो सान्थि फैबाय होननानै बुंनानैथ' हाया दिनै जायफोरा मुंख्लं न'खरा दिनै जोंनि बे एक्स ग्रासियाखौ मोनाखै दिनै NDB बिदा फंबायफोरा दिनै रिहेबिलिटेसन दिनै दासिमबो जायाखै। दा बेफोरबायदि जायियाव दिनै जों गोबां समस्या दिनै बै मुंख्लं न'खरनिजों लोगोसे जायफोरा दिनै NDBफ्रा जेलाव दङ दिनै बिथांमोनखौ बरननायनि जेबो मोनसे हाबाफारि बिथांमोना लायाखै। दा होमबा जों बिथांमोना खुगाजोंल' सान्थि फैबाय होननानै बुंब्लाथ' जानाय नङा
दिनैथ' बिथांमोननि जि फेमिलि भिक्टिमाइज जि फेमिलिफोरा दिनै दुखुआव दङ। दा बेफोरखौ लानानै बिथांमोना सान्ति फैबाय होननानैथ' जाया। आरो दिनै जोंहा हा हुनि बाथ्रा लानानै दिनै रायजो राजाफ्रा ओरैबायदि गोनो गोथोआव दङ। दा बेनिखायनो जों बुंदों जे लेन्ड पलिसि बिटिआर गभर्नमेन्टआ गोख्रै लानांगौ आरो। दा जों 17ता बोसोराव बिथांमोना जिखिनि बाथ्राखौ बुंदों बेथ' जुक्ति नङा। आरो दिनै बिथांमोना गुन्दाराजनि बाथ्रा बुंदों जि सोदोबखौ बाहायनाङा। शैब समाजा बेखौ केতিয়াवबो गनाया। दिनै जों 17ता बोसोराव बिपिएफ राजखान्थि हान्जाया हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जुदि गुन्दाराज खालामदोंब्ला दिनै रायजो राजाफ्रा दिनै मेन्डेट मानो होबोखो? दिनै 15ता बोसोर जोङो मोनथाम टार्म्स दिनै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जों सासनाव फैदोंमोन। नाथाय थांनाय बाराव जा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना रायजो राजाखौ जिबादि फुस्लायबाय, उमुक होगोन थुमुक होगोन, दिनै परिबर्तननि नामाव रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ खेबसे चान्स होदोंमोन। नाथाय बिथांमोना जि चान्स मोनसेयावबो दिनै 3 बोसोराव जिखिनि रायजोनो प्रतिश्रुति होदोंमोन दिनै बिथांमोना मावनो हायाखै। आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाया बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया। आरो जायनि जाहोनाव दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जाया दिनै सरकाराव गैयाब्लाबो दिनै लैहोर हाजार दिनै बर'आनो होन गुबुन नान बर'आनो होन जोंनि राजखान्थि हान्जायाव दिनै जयनिं जागासिनो दं। दा बेनो फोरमान दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जाया जुदि अथ' बिदि गुन्दाराज खालामबोदोंमोनब्ला दिनै रायजो राजाया जोंनि प्रति मानो समर्थन खालामदों? दिनै रायजो राजाया नेगासिनो दङ जे माला बिसायख'थि फैगोन। दा बे बिसायख'थियावसो बिनि प्रत्युत्तर बिनि काउन्टारखौ होगोन आरो रायजो राजाफ्रा। दा बेखौथ' जोंहा खाम्फा बरगयारी सारा स्पस्त बुंखाबाय।